थिनजिलिया नुजाफैलायबाय आरोथ' लोगोफोर बेखौ नायखांब्ला जोंनि बै मोनसे एपिसोडखौबो नायनो हासिगोन जायफोरा नेनानै दंबाय थायोमोन। जोंनि बावगार हायिया एसे गोबावथ' जाबायमोन लाबोनायाव, नाथाय दा जों बेखौबो लाबोबाय। नोंथांमोना जायफोर नायनो नेनानै दङमोन बेखौ नायनो हासिगोन। लोगोसे जायफोर बै मोनसे जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै खालामना होबानो जाबाय सनामोन। मानोना जोंनि बावगार हायि फेमिलियाबो 50K जानो थांगासिनो लोगोफोर, बेखायनो नोंथांमोनाबो थाब थाब साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दै, जायफोर माने खालामाखै। एसेल' नांबावसिगौ आरोना लोगोफोर, बांद्राय गोबाव गैथारला र' बेबो। अब्ला लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनगोन, नोंथांमोना नायनो हागोन। आरोथ' सनामोन एसेल'सो नांबावथारसिगौ आरोना, नोंथांमोना जोंखौ बेयावबो नायनो लुगैयोबा थाब थाबनो खालामना होथारदो दै, अके। लिंकखौ बे भिडिअनि गाहायाव माने डिसक्रिप्शनाव होनाय जागोन आरोना, बेयाव थुनानै नोंथांमोना नायनो हागोन। अके दे होमबा दिनैनि भिडिअखौ नायलांदो, लोगो मोनसिगोन भिडिअआव दै, बाय बाय। आरोथ' बयनिसिमबो थुनथुलिनिफ्राय लाभ इउ दै सनामोन। नायथार दै सनामोना जाय साबस्क्राइब खालामाखै खालामना होबो दे, जोंहा बयबोथ' जों नुजाहैबाय थायोलै बेयावबो ना, थुनथुलियाबो दङ जोंहा गासैबो फेमिलियानो। जाबाय दे आरो जायफोर मोजां मोनो जोंना सनामोना खालामखागोन बियो। ओइ लोगो फैदो जाबाय। औ थुनथुलि थुदो, औलै फैदो मामबे। दे होमबा ना लोगो मोनसिगोन दै बे मोनसेयावबो, बेयाव नायग्रोदो दे सनामोन। दानियाबो बुंदो नोंसोर सानैबो थैनो ना नोंसोर जोंजों थांनो जों मोजां लिंनायाव? आरे नाथाय जों मानो थांलाबायनांगौ जाखो नोंसोरबा सोर मानसिलै? थुनथुलि यहाँ से भाग जाओ, खार गोख्रैनो। बे नोंलाय नों जाम्बा जाबाय नामा? ना गावखौनो फिल्मनि हिरो सानबाय नोङो? धुर आंजों नांलायनाङा नोङो, थांदो नोङो। आजांगाजांलै मानसिया। आरे नों रायलायनायखौ खम खालाम आरो खारग्रोदो होनदों आं बिसोरखौ नायथ'गोन ना। बे बाबा मा इसिबां दमलै हो, गावखौनो फिल्मनि हिरो सानबाय नों? खारदो जाम्बा नोंबो गोख्रैनो। गोसोम मानसि बिसोरो सोर जाथावथाव बेबालै? मानसिफ्रा बिसोर थिग नंखाया आरो जे बेयाव फासिबायथाय प्रब्लेम जागोन, बेखायनो दाबो टाइम दं, खारदो होनदों आङो थुनथुलि। आबे फैलै फै नोंबो जाम्बा, फै खारदो गोख्रै। गोजौआव थांखानो लुबैयो नामा सोरगोआव दानो? दानो मोनसे गुलि थांगोन आरो नोंसोर सानैबो डेड। मा? ओंलै आदा जोंखौ गावनाङालै, जों माबा नर्माल मानसिसो ना। ओइ जाम्बा मा नायगुमुबाय थाखोलै नोङो, थुदो होनदों आं खारदो। अपनी जान बचा ले और निकल ले यहाँ से, थुदो। सरि जै जों सानैबो थांबायना, बिसोर जोंखौ गुलि गावगोन ना, नों खारग्रो आं दंना। मा? बिदि थांजाला बायो नामालै हो? खारबाय नालाय जों सानैबो खारगोन रा हो, दा बिसोरनोथ' नोंखौबो गुलि गावगोन ना हो? आरोथ' लाकि। लाकि? हे नोंसोर लोखि जोंखौथ' मोनबाय। मा लाकि? बिसिनि बुंनाय बायदि माने जोंखौ लोखि लोगो मोनफ्लांबाय सानदोंब्रा बिसोरो। नाथाय भाइमोन जोंखौ हेगार, नोंसिनि साननाय बायदि जानाय नङा। जों बेयाव मानो फैदों नोंथ' मोनथिखायोआनो। मानो फैदोंलै नोंसोरो, मानो फैदों जोंखौ किडनेप खालामनो? नोंसोर जि सानो बेनो जागोन। दा बाराखौबा सिरि थ'नोबा थ' नङाबा सानैखौबो गुलि मारिना डाइरेक्ट सोरगोआव। नाय आंनि लोगोखौ थांनो होग्रो, नोंस्रा माने जि खालामनांगौ आंखौ खालामबानो जाबायना। आदामोन नोंसोर जोंखौ बेफोरबायदि हमनो हाया, हा बेफोरबायदि जोंखौ गिहोगोन सानदों नामा नोंसोरो? जोंबो एसेबां गियाना बांद्रायबो, आरो बोरैबा पुलिसफ्रा मोनथिबा नोंसोरबो गनाय नङाना। सिरि थालाय थुनथुलि, नों प्लिज थांदोब्रा, जेबो नङा आं दंना बेवहाय। नों थांदोलाय ओंखारलांदोलाय आसोल। आरे मा ओंखारलांनो, नोंबो थांगोनब्रा, बिसोर गाज्रि मानसिसोलै। थोद मासे अख्राब्रा, दा थुनथुलि थानायावथ' आंनि आसलि महरावबो फैनो हाया आङो। नों जोंजों गोख्रैथ' नङाबा। आयु बिसोर मानसिफ्राथ' बारा थिग नंमारा खोमालै। मा जागोन? बिसिनि आसलि महरखौ मोनथिनोबा आंनि आसलि महरावबो दानो फैनो हाथ'नाय नङालै। जै आंखौ मोनथिबा बिसोर फुरा एलार्ट जानानै खारजोबगोन ना। मोनथिगौना बेयाव बेसेबां गुलि दङ? मोनथिगौ, गोसोबा नोंसोर बेजों आंखौ उरायहोनो हागोन ना। अब्ला माथो मोनथिखादोंबा पावारखौ होमबा, नाथाय जों नोंसिनि आखायाव फैया। आरे खारलै थुनथुलि। आरे नाथाय नोङो। खार होनदों आं, खार, जेबो जाया, थां। खारनोसैलै होमबा गोख्रैनो फैदो नोंबो। रथ' नङाबा गुलि गावगोन आङो। नोंसोरनो रथ' बेखौ थांनो हो। सिगांनिखौ गोसोआव दंना, सोर चम्बक चलो बेलाय हो, गोदान आरो। नोंथ' जोंनि रुल्सखौबो फल' खालामा लोखि, दा नोंबो बेबायदि बासिनाय नङा, बेबायदि खालामबाय थाबोला। नोंजों थाफानाय अनजालिखौबो जों थामाम खालामखागोन। हे बेखौ नङा अके। आं नोंसोरखौ सिगांनिफ्रायनो बुंबाय थाबाय,
जे आंनि फेमिलि बा आंनि आंगोनिफ्राय एसे गोजानाव था अब्ला मोनसेनिफ्राय मोनसे मिस्टेक मानो खालामबाय थायो दासिमबो जोंनि टिमाव फैफिनाखै जे नोङो आरोथ' नों बिनिफ्राय बासिगोन सानदों ना ओंखारनो हागोन सानदों ओंखारा लाखि नाय नोंसोरबो आंनि आंगोखौ हार्ट खालामदों दुखु होदों अब्ला नों जोंनि रुल्सखौ मानो फल' खालामाखै मोजाङै बुंखानानैबो मालै आसोल नोंनि अनजालिखौबो गोजौआव फाथायहरसै नामा बिदि नङा बिनिफ्राय जोंहा जेबो खाथ्रा गैया बिखौ हेगार आरो बे जेबो खालामखाया नोंसोरखौ मा गेरेन्टिलै भाई जोंखौ जाय नुयो माने बेखौलाय बोरै ओरैनो हगारजानो आं बुंबायना बिनिफ्राय जोंहा गिनांगौ जेबो खाथ्रा गैया स' नोंसोर बिनिफ्राय थांफिनदो आं उनाव फैगोन दिनैल' थांनांगौ नोङो बसआ लेंहरदों सरि नाथाय आं फैथ'नो हाया अब्ला मानो ओंखारनो सानदों नाथाय बिनिफ्राय ओंखारनानै गोजोन थानो मोनगोन साननाया बे नोंनि गोरोन्थि लाखि जों नोंनि सायासो लाखि आरो जेरावबो थाफागोन बेखायनो मालाबाबो नोंनि सैथोखौ बावनाङा नोङो नाय आं आंनि सैथोखौ बावाखै नोंसोर सिरिल' थांफिनदो जेबो दावराव दा खालामसै बेयाव दाख्लैबो जोंनि मोनसे खामानि दंमोन नों बेखौबो मावाखै मावगोन र' एसे सम लागोन आंनो आरोबाव आरे हम मानसिखौ मोजाङै जाहाथे बे बारग'आ आरो सासेयाबो जाहाथे बारग'नानै थाङा नागिरै फुरा जंगलाव बुंखाबायना आं बेखौ हेगार बे जेबो मिथिया थांनो मोननाय नङा बियो लोखि रथ' आरे बा दिनै मिजिंनाव एसेबां फैसा दङ नाथाय बेथ' आंनो बिबाथ' होआ दा बेखायनो आं बिखौ बे फैसाखौ लानोसै एसे आरोथ' मा जानो बेलाय मा फाथा मोननो एसेबां ओरैनोबाबो लानायनि जेबो नङाना आंसो लादों दा नङाबा बिराद खनजु सानबाय बेबो एसे बे 200खौनो लाग्रोनोसै आङो दानो आं बिनानै लागोन दा बिबाबोथ' आरो बे गोबां कुइसनल' खालामबाय थागोन मा खालामनो मानि फैसा नांगौ इसेबां सोंबायानो थागोन दा आरो फैसाखौबो होनो थांखाया लानि र' खावनायनि मजायानो एसे आलदा रावबो नुखायाखै सोरलाय मा मोनथिनो सोर खावदों सोर लादों गावखौनो उल्था फान्दायगोन आं नङाबा मानसियाथ' र' बाहेरायावसो थांदों दुगैनोसो बेयावनो लाग्रोनि आयौ मोनलायबाय आंहा 200 बेफोरबायदिनो सम सम लायाबा मा जानो आरो नङाबा जानाय नंला ओरैनो बिबाबो हुआ ओमफ्रायथ' आङो आयै दांखो गथ'आ मा खालामदों बेयाव बेथ' दा खिन्थाथारगोनलै आंखौ फैसा लानायखौ नुबाय बियो आं मा खालामबावनो आयै नों आफानि फैसाखौ मानो लादों फैसाखौ मानो आं लायाखैथ' इलाय नों आफानि फैसाखौ मानो लादों दा लायगोन आफाया दांबाथाय गावनि फैसा बेखौ लायो थाद गथ' आं माला लाखो आरोथ' आं बेयाव माने नायदोंसो होमबा बे नों मोनसे लादों आं लायाखै बे गथ'आबो दासो फैनांगौ नालै दाथ' बे गावनि बिफानो खिन्थाथारगोन आं मा खालामबावनो दाथ' बिफानो खिन्थाबाथ' बेथ' आंसो उल्था फासिगोन ना नाय मिलि नों आरो मा खालामफैबाय थादों न' सिङाव नोंथ' बाहेरायावसो गेलेनो थांदोंमोन आं गेलेला आंना लोगोफ्राबो न'आव थांजोब्बाय होमबाबो बाहेरायाव थां गोख्रैनो आं नोंखौ खिन्थागोन आफानि फैसाखौ मानो लादों गथ'आथ' माथो आरो आयै रायो आफाया चुप सिरि था नाथाय मानो मिलिसना नों एकदम सिरि थादे नोंनि आफानो बुंनाङा मानोना आं दायो नोंनो चकलेट लाबोना होफैगोन नङाबा कुरकुरे आं जाखायो बेखायनोथ' नों एकदम सिरि थादे बुंनाङा बिखौ नाथाय नों बिखौ लानाङामोन ना आयै आं लायाखैथ' बिखौ आं दोननोसो नागिरदों नों थांदो दे आं बुंखाबायना दायो चकलेट होगोन आं नोंनो नों फैसाखौ खावदों होमबा आं खोनादों सिरि थानबाय ना आं गथ' आं आफानो खिन्थागोन नोंखौ नों गथ' मानिया खोथाखौ आंनि आरे आं नोंनो दायो चकलेट होगोन बुंबायना सिरि थादे मिलि ओइ मिलि मामि आफाया फैबाय दाथ' मिजिंखौ बुंबा जारला जागोन माथो गथ'नि खुगायाथ' सिरि थानसिनाबो थायाखै मिलि आइ मानो बिदि खालामनाय नों मा जाखो बिमा मिजिं नायनायसै नै मिलिसानि आखायाव नोंनि 200 मानि फैसाया बे दिरुननानै लादों मा आं लायाखै मिलिसा आंनि फैसा बेगनिफ्राय फैसा दिरुननानै लादों आं रुमाव हाबफैबा नोंनि फैसा बेगखौ दांगासिनोमोन बे आरो आखायाव 200 मानि आं लायाखैनो आंथ' फैसाखौ मा दानिफ्रायनो सिखाव जादों नामा बे गथ'आलाय मिजिं
दासै गथ' मानसिना आं बुजायगासिनोमोन बेखौनो र' नों जेबो बांद्राय बुंनाङा दे मिलिसा नों आंनि फैसाखौ खावदों आफा आंथ' फैसाखौ लायाखैनो फैसाखौ जुदि नों लायाखै नोंनि आखायाव बोरै थाफैखो बोरै हमनो मोनखो नोंनि आइया बेखौथ' आयासो लादोंमोन जोङा रागा जोंफेरा बिराद रागा जोंनो ओंखारदोंलै आङो मानो बेबायदि बे सेंग्राजों फट' लानांगौ बे लाबाय ओमफ्राय बे सेंग्रायाबो मानो बेफोरबायदि लिरनानै हेगारनांगौ आं थाखानानै थुनथुलिखौ बेलेगजों नायनो हाया आङो होमबालाय आदा थिखोना लाबोदोलै बाजिखौ नाथाय नों नुवाखै नामा मेहेर ओमफ्रायो नुदोंब्रा आदा नुदों बाजिखौ माने सोरबा बेफोरबायदि फट' हेगारदों गावजों सेंग्रानि फेसखौथ' बारा मोजां नुवासै नाथाय बाजिया बेजों फट' लादोंमोन खोमादां लादों थिग दं नाथाय मानो बेफोरबायदि लिरबावदों फै आदा सोरबा बाजिनि एक्स बयफ्रेन्डथ' नङा फुराना आशिकफोर जानोनो हाया मेहेर बेफोरबायदि आंनि थुनथुलिना आंनि अनगा रावबोआनो गैखायामोन अबावलाय बिनि एक्स बयफ्रेन्ड फैनोब्रा नङा अह आदा कलेजनि सोरबा फसायखुमानायफोर जागोनदां स्कुल फ्रेन्डफोर जागोनदां माने सिगां गोदोनि क्रासफोर दा मा होनो आदा होमबाबोलै मेहेर आं रायलायनो बाथ'दों मानोबा रागा जोंनो ओंखारदों आङो ओमफ्राय मानोथो लाबो आदाबो दानो लायदोलै आदा खुनु खोथा गैया बाजिया फैबानो जाबायना नोंजों औलै मेहेर बिसासबो गैयाना लायमारनांसिगोनदां आङो आरे साब्बास आदा साब्बास बेफोरबायदिसो जानांगौ गोहो थानांगौ गोहोआलाय दंखायो दंनायालाय नाथाय रायलायखानानै दोननाय नालाय बेखायसो थाथ'दोंमोन दा रायलायखाबाबो खायाबाबो बाद दे आदा नङाबा दानि जुगाव फोथायजायालै खुनु बिसास गैया सोर माला सोरनिखौ लानानै खारो सोरनिखौ लानानै थांगोन फुरा माने गलमाल आरोना आदा राइट मेहेर बेबायदिनो खालाममारनांसिगोन आं लायगोन आं बिखौ गाव फैयाबाबो अरजाया एकदम डाइरेक्ट जबरदस्तिबाबो लाबोनोसै ने माथो बिग ब्रादार दे बेफोरबायदिनो खालामनांगौ आं सापर्ट दं आदा आं दे मेहेरा सोरबाफोर गोसो थोलायनायाव हेल्प नांगौबा हिन्जाव खावनाय हिन्जाव लायनाय हिन्जावखौ दोरखारलांनाय गासैयावबो सापर्ट होजोबो नंगौना ब्रादार ब्रादा बुंल'ना दानो थांगोन सानैजों आंनाबो गोदो हाथरखिया सोरबाफोर हराबा डाइरेक्ट खावनाबाबो लायगौमोनलां ओरैनो जेन'बा जोंनाथ' रावबो गैखायामोन नालाय लानानै आरामसे फैबाय आरो जानाय नंला रायलायबाय थाला आङो बेखौ थुनथुलिखौ लायसिगोन आङो जोंनावनो दोनफैगोन ना नांगौबा जेबो नङा जुलि जाहैगोन ना जुलियालाय मा जाबानो जाबायना ब्रादा माखौथो मोखां नायबाय थाखो लासिं सिंनो दाथ' नोंसिना संसार जानायावबो जेबो प्रब्लेम गैलाना बाजियानो मालाय साख्रि दंखायो आरामसे बिन्दास नोंथ' जिरायसो जाबावनो हाबावगोन आदा दालै बिदा सोरबायबा लांगौगोन बेखायनो लायनानै दोनफैखादो जोंहा बाजिखौ नंगौब्रा नंमारगौबो दे होमबाना आदा थाब लायनोबा आंखौ खिन्थाबानो जाबाय जुदि नों हारसिं थांनो हायाबा जेबो नङालै आदा बे एसे एनै भाइरेल जानायफ्रा बेफोरलाय मा एसे एनैयालाय जाखायो बाजिया गोसोथोआबानो जाबायना फट'ल'सो शेयार जाखादो आरोथ' बे सेंग्रायाबो सोर लाजिनांगौलै मालायनि हिनजावखौ बेबायदि गोसोथोनो ब्रा हिनजाव मोननो रोङिया आयै फिसा हिनजाव नों मा बुंखो बेफोरखौ नों आंखौसो बेबायदि बुंबाय नोंनि बिमायासो नोंखौ हमदों आरो नों बिमाखौसो उल्था सिखाव हमदों गथ'आ बुं दानिफ्रायनो सिखाव खावदों नोङो बिनि सायाव थगायनोबो सोलोंबावबाय बाबरे मिजिं आंथ' बे गथ'खौ बुजायदोंसोमोन जोंहा आइखौ नाथाय बेथ' आंखौसो उल्था बुंबाय आफा आइनि आखायावसो नुदोंमोन ना आंथ' लायाखैनो सोरबा सोलों बे गथ'निफ्राय दानिफ्रायनो माबायदि थगाय दानिफ्रायनो बोरै सिखाव खावो सिखाव जानो सानबाय नोङो दानिफ्रायनो सिखाव खावनो सोलोंदों आं बेथि फिसाला गथ'आ आं गावाखै दानिफ्रायनो मोजां आखल सोलोंदों नोङो गथ'आ आइयासो लादोंमोन आं मिन्थियानो आरो खावबावनो नोङो आंनि फैसाखौ आंबा मानो नांगौ मानो नाङा आरो नों बेबायदि खावनोसो इस्राव मिलिसा ज'ना मिलिसा आइ सानदोंमोन बिफानो खिन्थानोनो आंखौ सिखाव खावदों दालाय माथो गावहासो उल्था इस दानिफ्रायनो सोलोंदों आं लायाखैनो फैसाखौ नोंखौ बुजायनो नागिरदोंमोन आइ नों आंखौसो मानो बिदि बुंखो सना आइयासो लादोंमोन आरो बिमाखौसो दायहोबावदों नोङो बुंखाबावनांगौ गुबुनखौसो दायहोनो रोंबावदों बे दानिफ्रायनो नों बुङा मानो लाबो फैसा ओरै गोख्रैनो जाबायसो दे मोजां आरो गथ' मानसि होननानै बेखौ रायालासे थानोसै नामा दानिफ्रायनो सिखाव खावनो सोलोंनायखौ नुवाखै हनै आरो बेखौ खालि बुजायनानैल' जाया बिदिखौ दानिफ्रायनो होखानांगौ साजा नंनायनि नङिनि दानिफ्रायनो बेफोरबायदिबा आरो मा जाबावगोन देरनानै मिलिसना आं नोंखौ
बुजायखादोंमोन ना आफाया रागा जोंगोन नों आरो मानो बिदि खालामनाय सना बेफोरबायदिखौ सोरनिफ्राय सोलोङा हामा नङाना मा खारनाया फोरोंफैदों नामा नोंखौ बेफोरबायदि खालामनाया आंखौ बुनाङा नुबाय जेबो खालामाखै आफा आइयासो लादोंमोन आयु दानिफ्रायनो नों बेफोरबायदि उल्था मालायखौसो दाय होबाय नुदों अनबाबो अननायनि नामानो गैया नोंहा नोंखौसो उल्था सिखाव बुंबावबाय गथ'आ दे जेबो साननांला आरो मिजिं आंबो माने हरखाबै नुसनफैबाय दा आरो आंबो बेखौ बुजायदोंसोमोन दा हनै गथ'आ मानिफ्राय मा सोरनिफ्राय सोलोंखोबा नोंथ' आंजों आखाइखौ देख्रेबनो आं आसिखौ नोंनिखौ बेफोरबायदि खालामबावनो नोङो दिनै आसिखौ देख्रेबगोन आं बेखौ आसि देख्रेब जाबासो बावगोन ना नों बेफोरबायदि हुदाखौ नों मानो बुङाखै दानिफ्रायनो सिखाव खावग्रा ना नोङो नोंखौ दिनै साजा होखाथारगोन आं गथ'आ आफा आं लायाखै आइयासो लादोंमोन नोंबैयाबो बासिनो हाया नोंखौ दिनै नों मा खारनायाबो बासायफैया बेबायदिथ' जानांगौ खामोन आरो दाना मोनबायना उल्था साजा आंखौ सिखाव फाननायनो नागिरदोंमोन गावनो आरो बिफाजों बुजाबायना नों नों आंखौ जेबो खालाम हाया आरो मिलिसा दिनै आरो मिलिसानि आसियाथ' देख्रेब जासिगोन बिफाजों बेसेबा गोजोन मोनबायदे आरो बेखारावनो आं दुइस'खौ मोनासै बे गथ'नि थाखायनो सोर फैनो खिन्थाया नोंखौ बेवहाय नङाबा बिदि जागौमोन नों नुनाङामोन ना आंखौ बेफोरबायदि उरायना आदा थांनानै बेसेबांबा खालि जाबायना न'आनो औलै आब' मानोबा दानो थांनांगौ आदाया ओमफ्राय आब' मालाबा फैफिनगोनथाय आइयाबो जि लोमजानोसो ओंखारदों होनबाय थादोंमोन माथो बेनोथ' ओमफ्राय आइया लोमजायैयाबो गोबावथारसैमोन दासो हरखाबैनो बिराद लोमजानो ओंखारदों होनबाय थागासिनोमोन दाख्लैनिफ्रायनो दाबा आरो मुलिसो लायनांगोन ना मायो ओमफ्राय बे मुलिया गैलामोन आरो आइयाथ' जाबायमोन ना दहायो जादोंमोनलै आगै नाथाय माथो बारा मोजां मोनाखैसो होनगासिनो दाबो आइया माबा मोनसे जाबाथाय मोजांखौनो मोनानि आब' गोसोखौ मोनाथ' आरो र' ओमफ्रायो थेवबो आदा थाबाथ' मुलिखौ लायखागौमोन बियो नाथाय दा आदायाबो थांगौबाय आरो मुलियाबो लायखानाया बारा गैयामोन होमबा जों सानैजोंसो थांनांसिगोन ने आब' नांथारगौ जाबा बेनोथ' दे आं ओंखाम संहैनो दे नोंहा लेखा फरायथ'द' गथ'आ उरायना लेखायावनो गोसोआ बिरलांखासिगोन आब' आंनाबाथाय जाय खामानियाव गोसो होयो बेखौ मावफुंजोबनानैसो गारखायो दा लेखा फरायनाय नालाय बेखौ आङो मोनसे हायाखैमोन माथो दानिफ्रायनो मोजां फरायखा गथ' देनां गोरानिफ्राय गोरा जालांखायो गोरा जाबा बेखौ मोनसे आइडिया बाहायनो गोरै खालामनांगोन आरो आब' गथ'आबो ना गोबायखि मेलेम नङाना आब' आंना दे गथ'लाय मोजां फराय आरोथ' दिनै आलु बाथोन जाया आं आब' अबाव जाया होनबा गगोन ओंख्रियालाय माथो संनांगौ आलु जायाबा सानफ्रामबो आलु बाबाय आं आब' बाबालाय गगोन गथ' थेवबो बानलु बाथोनखौनो जागोन आं आलुखौ जानो बाथारबाय देहाय दे आंहाथ' आलु बाथोनखौनो बानायखागोन आइयाबो लोमजाखादोंसोबा नाय आरे मा मानसिफ्रा बिसोर गोसोम गोसोमनो बापरे बबाव फैदोंमोन बबाव फासिखो आङो बिदि जानाय नङालै बिसोरखौ आंबो ओरैनो हेगाराथ' नाथाय आं पता लागायग्रोनांगोन सोर बिसोरो आरो जोंखौ मानो डाइरेक्ट हामला खालामफैदों मा खालामफैदोंमोन मायाव फासि लायखोब्रा थुनजुलि ओमफ्रायथ' लक्ष्मण प्रसादाथ' बिसोरजों फासिबायलै बेखौबो लांफानांगोन आङो आरे फन हमलै फन मा जाखो नोङो सानाथ' हमासैनो मिहिरना हरनि र' आङो हमालै रावबो दा बिसोरसो फैफिननाय लांगोन ना औ हेल' मिहिर आरे औ बाजै नै खोनासं मिहिर आं जि गिदिर मुसिबतआव फासिबाय मिथिबाय मा होनखो बाजै नोंलाय बहा दं बाजै थुनथुलि बहा दं मानेथ' नैलै आं बे आंखौ जाना माला बुंनायखौसो रायनो बुनो फैदोंमोन आं लोगो हमनो दाना बेवहायनो माखासे गाज्रि मानसिसो लोगो मोनबाय दांलै आङो मा नाथाय दं बहा बाजै बहा दं आदायाथ' नै दासो ओंखारलांदों नोंसिनाव थांनो होननानै मा आं फैयो बबेबा हाग्रा बारिथिंजाय फैबायलै आरो होसोगासिनो बिसोर आंखौ आंबो मालाय बिसोरखौ गारगोन बिसोरखौ हमगोन आङो र' नाथाय बाजै नोंसिनि टिम गैया मा गैया नों हारसिं बोरै बिसोरजों नांनालै नों फैफिनग्रो नांगौबा नोंसिनि टिमखौ लेंहर बाजै बेखौथ' आं लिंहरखागोन मिहिर नाथाय र' बिसोरनिफ्राय खारगोनथ' नङाबा आंनो हमग्रोगोन बिसोरखौ नङाबा खारग'लाय लांगोन ना
आरे बाजैना थायो बिसोरबा मा खालामगोन बिसास गैयाना हाथियारबो दंबा नों टेनसन दाला दे र' जायखिया साना फन हरबा बेखौ बुंबानो जाबाय नाथाय बाजै हेलौ न'आवथ' जेन थेन मेरनो खिन्थाहरनो हागौ बाय आं थै थां जेखियानो जाया मानो बिसोर जुदि गाज्रिबा बिसिनि जायगाया बेयाव नङा आरोथ' बिसोरखौ आं हमगोन टुनटुलि बबेथिं थांखोब्रा बिलाय टुनटुलि जेखियानो जाया मानो आंनि मानसिनि आखायावल' फैनालै बियो नङाबाथ' एसेयावनो एसे दाय आंनि मानसिया मोनबाथ' बेखौ ओरैनो हेगारनाय नङाना टुनटुलि टुनटुलि बिथिंजायसो थांबाय नामाब्रा दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों फोरमायहरबानो जाबाय अब्ला जों थांथ'दिनिलाय फैफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों अब्लासिम नेना थाथ'नायदो लोगोफोर नेक्स्ट एपिसडखौ बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक होनो बावबानो जाबाय दे जायफोर मोजां मोनो मोजां मोनाब्लाथ' माथो खालामबावनो अके बाय बाय सनामोन